थास' खानोसै नै लोगोफोर दाना थास' खानोसैलाय थास' बिथुरि जि मोजां मोजां थास'आनो नै एकदमबारे जि मोजां मोजांखा सेन्देला नै लोगोफोर आंना मैगङा बिसिबां मोनबोबाय आङो थास' बिथुरिबो इनिफ्राय नै माबाया मा होनो बेखौ सामलावथि बावगारदों आं नामखौहाय आयु रानि मानो गारहरला जोबखो सना नै दाना लोगोफोर थास' बिथ'रिखौ आङो संहरनोसै नै सायनानै सुबाय इनिफ्राय अमा बेदरजों संहरनोसै नै आंनि थास' बिथ'रि खाहैनाया गोथाव अमा बेदरजों संनानै जानोसै लोगोफोर जा गोथाव संखानोसै आङो नै दैया ग्लब ग्लब गोदौबाय इनिफ्राय आं दायो नैबेखौ होनोसै थास'खौ होना खानोसै आरो मामि खाथियाव थानाङा बेनिफ्राय नै मस्लाखौबो होखाजोबनोसै आङो मासे दावरावखाहाय बाबुआ एकदमबारे नै जालुक देनाय बानलु आरो नै मस्ला सामब्राम गुफुर होखाजोबनोसै आङो होखाजोब्बाय आं गोदौबाय थाथोंसै ग्लब ग्लबनो ओमफ्राय अमा बेदरखौ एवफ्रामनानै होनोसै दाहाय हालदै संख्रिबो होखाजोब्बाय नै लोगोफोर खोबहाबनानै दोनबाय थानोसै गोदौबाय थाथोंसै दाना नै लोगोफोर आंना थास' बिथुरि ओंख्रि संनाया रुइबाय दाना सानांसिगौ नै गुरै जाबाय आरामनो रुबुनो साना होनोसै दाना बेनिफ्राय नै बिथिंजाय अमा बेदर एवनायाबो जाबाय नै एवफ्रामनाया थास'खौ साना होखांबाथाय होना होनोसै अमा बेदरखौबो सानोसै आं दाना थास'खौ साखांबाय आङो इनिफ्राय नै होना होनोसै अमा बेदरखौ जि मेजेम गखादों नै मेजेमखौ होना होजोबनोसै ओंख्रिया गोथाव जानायनि बाव गोथाव जाथारसिगोनहाय ओइ मामि दै नांगौ ओमफ्राय दाना नै बेखौ एसे होना होनोसै बिलाहि थाइनै थाइथाम बिलाहि फिसानि र' मामि र' खोबहाबना दोनसै दसे मोनथोंसै नै मोनबाय लोगोफोर दाना आंना ओंख्रि संनाया अमा बेदरा नै अमा बेदर थास' बिथुरि गोथाव जानोसै दाना मोनबाय मोनजोब्बाय गोथाव जानोसै बाबु गोथाव ओंखाम जानोसै लोगोफोर थास' बिथुरि अमा बेदरजों दाना थास' बिथुरिजों सानैजों खाहैनायजों ना मामि जानोसै दाना गोथावनो भिडिअआ दिनैना बिराद गोलाव जासिगोन आंना नायलांबाय थादो लोगोफोर एसे गोलावद्राय जासिगोन आरो थेवबाबो आङो भिडिअ गोलावबाबो माबाबाय माने एसे गोलाव जासिगोन दिनै जानोसै गोथावखाहाय टेस्टि बरिया याम्मी ना मामि दे सना जादो बाय बाय ओंखाम जानो बाय बाय होना ना बेदर जानोसै बेदर नै नोंना बेदरा जा दे जा मोदोमखासो हारा गैया जा दे
kok selama ini. Mau kenal gak sih? Ini buang kan? Betul, tadai. Betul ada. Bapak betul ada. Bapak, bukan ada. 이거 더 작은 지는 나. 엄마부터 좀 그렇게 터져래. 가슴이 드림피야. Makan kita. Non kami kita. Rani alu banyak nggak sana ya semua sana. Alu nih. Rani nih mereka sih juga sih orang sana. Dali sih sana mana? Dali dong. Saya. Dali. Masuk ke saya. Này, à chưa ạ? Các bạn ạ. Cười yêu. Ô mami, sana. Dali. Sana. Rồi. Cầm cả đây. Có thể bên không đặt ngay được. 가마분 그냥 지구 둥둥 자든. 근데 그래 내 둥둥둥네. 이 마코 가르치는 거야 마미. Masih ketahu. Ketahuan puncak ya. Ambil ke Island deh. Hah? Enggak, ang saranya hanya sih. Ungkri apa? Ang itu apa? Aja deh. Besar betul nih dong. Bagiannya. Ang lu pasti keladang, papa sana gitu, ngam saya, mata satu saya nak tenang nih. Enggak. Anak. Berapa tuh mani? Cái thau nào mami? Ya nih. Amin. Pandu saja lah bokang. Ini mah betul. Beri pias mungkin enggak? Apa kayak nyurnya? Angsur pak. Lại. Ungkri sih lah bokang. Mana? Ya. Kamu sekarang lagi ke mana? Boleh. Betul. Betul. Betul nama kau? Betul nama enggak? Betul agak rahai sih. Umi apa yang kemana?
गोबाव जानाय बैसो जानायमोन खोमा बेनिखायनो गोरा जादोंसो 1 बोसोर 2 बोसोर एसे एसे हरना जा दै खेबसेनो जाजोबनो हाया नांखायो मा फैखायो हे ना एना फैदों नानि मा जाखोना मा जादों जागासिनो दंमोन मा बेदर ओंख्रि नोंबो जानो ओंखाम थास' बिथ'रिजों जानोबा मा जाखो जेबो नङा Jadi naik naik marah. Kalau pun naik naik. Bukan ada. Babu, kamu sudah sana. Nah isi, kok kenal ha? Ayo, ayo, kenal lagi. Harus, yo, ayo, ayo. Ayo mana di? Kata aku siap. Betul kali na, sanba. Jangan bapak tahu sih, rekor. Oma betul sih. Hah? Betul jangan nanti neng kamu jangan neng baca hasilnya. Betul nol kasih share dorsi kan. Mama jadi sana? Saya. Kado pinang sini nak. Wah, biar sih menang, sih biar tasty betul sana hodeng. Sorry lah ya. Mami, kita garot. Terus kan ada sana. Jadi gue pahit garot. Mencak nih kamu. Ini reels mana nama nak? Instagram. Reels mana nama nak? Ini. Mana dong? Mana kamu? Download kalamnya yang apa tadi ya bang? Mereka kan download kalamnya kan? Download kalamnya. Download kalamnya. Kalamnya apa ya? Download dari apa? Sama Mia kalau mana kalau makan reels? Tadi. Satu sih reels banyak tuh. Satu ada na? Tapi sana yang mana yang mana mami? Reels banyak yang ada di sini mana? Ini ya. Apa deh? Apa deh? Apa henan? Apa henan? Betul kena benar lagi. Harap kesudah dong. Mami ya? Harap nggak? Mode apa tuh? Kayak betul apa gerah aja. Nang mai sang mau mana ya kena. Zaखांबाय लोगोफोर आङो दाना मामिया जाखाङाखै जाबावगोन ना मामि नोङो जाबावगोन जाला होमबा जाखांबायबा जोब्बायना आखाइ सुनसै ना मामि tunanga जाखांजोब्बाय दानिया लोगोफोर इनिफ्राय दिनैनि भिडिअखौ आङो बेखिनियावनो दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ आरो लोगो मोनफिनसिगोनलाय बाय बाय टाटा गुड बाय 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 हेनाखौ नुहुराखैनो बाय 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 बाय